friends, welcome back to my YouTube channel Turun Official Vlog video. नोंथांमोनखौ नमस्कार माने बेलासि सम माने मोसौ लांफैदों मोसौ गायाबो ओरैबायदि डिस्टार्ब खालामो मालाबा उदै बुङाबा खारलाबायो एकदम बेफोर दुब्लिफोरखौ नुदोंना बेफोराव खारलाबायो नायसै लाबोनो हागोन ना नोंथांमोना नायलांदो आंनि मोसौ लायनायखौ दिनै दोस्लायनो मोनाखै खायनो मोनाखै माने लांफैनायाव आं दिनै फैबाय आरो बेसेबा गोबावनि उनाव दिनै दुब्लियाव फोथाराव फैनायाव मोसौ लांनो फैनायाव सासे लोगो मोनदों आं बिथाङा बेबो मोसौ लांनो फैदों साइनिस बायदि नुयो नै बिराद डेन्जारखा मानसिया साइनिस बायदि मा नामलाय ना नामा खिन्था खरन मा लिरोमोनलाय थ' थाबायबाय था नाबो दा मोनागोनलै मोसौ लायथारनांगौ नोंनाव बबाव दं मोसौआ हा मानसिखौ साइनिस बायदि नुयोना नै खानायफ्राबो बिराद डेन्जार ओमफ्राय मा नाम होनदोंमोनब्रा नामा खिन्थादो खरन मा लिरो टाइटेला राजा खरन राजा बसुमतारी अ माय गड नामा बिराद डेन्जार ना आरो खानाया थेरेनाम बेना नै नाय नोंथांमोन थेरेनाम बेना खानाया मेगनसिम मोनफैखायो मानसिखौ मोजां नाय बियो बर' रायलायो खिन्थु चाइनिस स्टाइल नै मोजां नाय मोसौआ माबेसे नोंना माथाम आंना मानैलै खारला उदै बुङाबाथाय एकदम ओरै खारजोबो मोसौआ दाख्लै फिसाया बाला ओइथिं खारलांदों गोसोआव मोनाखै आं ओइ खारबाय बोबथाबाबो हायाखै आं नोंना खाराना मोसौआ ना बुजिखायोलै ना बुजिखायो ओमफ्राय खै बोसोर जाखो नोङो मोसौआ नोंजों बिराद लोगो बायदिथारना बिराद बोसोर जाबायना बोसोरसे बारबाय मोसौ लाबोयो ओमफ्राय खाफैयो लाङो सेस नों नायजोबो ना आं नायजोबखायो नों नायजोबो मोसौ मालिकआ नोंसो आरोना आंसो मालिक थिगानो हिन्जाव सानैल' दङ आरो बुस्थुआ ओइनियाव आलियाव नों हिन्जाव सानै नोंना गोसथोनाया हिन्जाव लाबावो नोङो रानियाबो मोजांलै मानसिया माने बुजिजोबो बियो एकदम गियानबो दङ मानसियालाय बुंनायफोरखौ मानियो मोसौफोरखौबो बेनो बिराद जोथोनाव लायो गावसानि न'नि मोसौ रायलायनाया बारा जाया आरो एसे बख्रा बायदि मानसिया खिन्थु मानसिया बिराद हिर' बियो थेरे नाम लाखायो नै आरो मानसिनि साइजखौ खिथानि आं मोजाङै नाय नै खै बोसोर जाखोमोनलाय नोंना बैसोआ बारबायलै बारबाय एसे बारबाय दे नोंना बबेथिं मोसौआ आंना मोसौआ ओइनियाव होमबा नों इथिं थांसै आंनाबो ओइनो मोसौआ बै नुदोंना दसे जिरायसै ना होमबा भिडिअखौ इउटुबाव हगारसै ना होमबानाथ' फुरा मानसिफोरा नुजोबगोनलै ना आरो नोंनि खानायनि साइजफोरखौबो नुगोन आरो ड्रेसाबोथ' गोदानखा ना आरो आखायाव मा गानदों नोंना आखायाव मास बेबो मोजांखा बेफोरखौ नुबाथाय नोंखौ हिर' नुखागोन माने सिनेमायाव ओंखारसिनो एबार नोङो फुरा मानसिफ्रा नायबाथाय आरो बरिया नुखागोन नोंनि एक्टिंखौ रायलायनायखौ ना होमबा जोंहा इउटुबाव हगारनोसै खरन जागोन भिडिअखौ नायदो नोंथांमोना ना मोजां मोनोबा लाइक खालाम साबसक्राइब खालाम आरो शेयार खालाम आरो बै बेल आइकन दंना बेखौबो थुना होन खरन थुना होन बेल आइकनखौ थुना होन दे होन बेल आइकनखौ थुना होन बेलायाव थुगोन आङो ओमफ्राय साबसक्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम आरो भिडिअ गोदाना नोंथांमोननाव नटिफिकेसनाव ओंखारहैगोन नटिफिकेसनब्रा दे ओइ भुसनाव लांगोन आं जाबाय बाय नोंथां थांदो होनबा दै मालाबा लोगो मोनबावगोन दै बिसिबा गोबावनि उनाव दुब्लि बारियाव नोंखौ लोगो मोनबाय आं नोंखौ हले मानसिफ्रा नोंनि भिडिअखौ नायनानै फसायखासिगोन दै ओमफ्राय थांदो नोंबो होनबा मोसौ लायनो दै
बबेथिं होन्दोंमोनलाय अ दे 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 ओरै बाय लांदो खनसे दे अ दे दे आंबो मोसौ लांसै दै नै ना आंना मोसौआ नै खारलाबायसिनोसै नामाथाय ओइ मासे गोरा दोखोलै आंनालाय मोसौआलाय बाब दोस्लायनायखौ मोनफैयासैना आङो बिराद गोरा गोरा दोना थाङोलै बे थांसै खारलाबायना दै खारलाबायना राजा थांसै मा लांनाय समावसो जालाबायगोन नोंलाय गाइखेरखौलाय लाजिथारगौ नामा बिसोरथ' मालायफोरनिसोलै आरो डिस्टार्ब खालामनाङा थांफाना बाप रे चलो चलते हैं घर में तो मोनाबाय या खारना सिदा है लाजिथारा साला दा गिदिर जानानै दा बिमा गाइखेर जाबावो एद मालाय कर'ना लाबोलायसिगोन खोमा मोसौखौ दहायनो थांदों बेहा जोंनासो डिस्टार्ब खननैसो बुनांगौलै माबा देरबा देनांहाय अख्रासो जागोन बेफोर मोसौआ होदो अरे आरो थाथ'लायबाय थ'